नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलाव बरायफिनबावबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लाना फैदों। उज्ज्वला योजनायाव गेसखौ फ्रि होगोन 3 दाननि थाखाय। जाय बिथांमोना उज्ज्वला योजनायाव गेस फ्रि मोनोमोन बिसोर 3 दाननि थाखाय बिसोर गेस सिलिन्डारखौ फ्रि मोनगोन। आरो आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव बेसेबां हाबगोन ना कृषिफोरनि बेंक एकाउन्टआव जाय खेथि मावो बिसोरनाव 2000 खरि हाबगोन। मास मोनथामनि थाखाय फिसाय गैजायै बैसोगोरा देहायारि हेंथानो बेसेबां 1500 रां होगोन आरो रेशना फ्रि जागोन। बेफोरखौ बोरै मोनगोन बेफोरनि डिटेल्स नायगोन जोङो। मोनसे स्किम लन्च खालामनाय जादों प्रधान मन्त्रि गरिब कल्याण योजना। बेहाय मा खालामदों थि हानजा 8.3 कौटि उज्ज्वला योजनानि मुलाम्फा मोनगिरि। माबोरै मुलाम्फा जागोन नाय मुलाम्फा मोनगिरिफोरा 3 दाननि थाखाय रां होआलासेनो गंथाम सिलिन्डार मोननो हागोन। नों मा खालामनांगोन बेखौ मोननो थाखाय नोंनि गेस एजेन्सिजों जगाजग खालामनांगोन अब्लानानो नोंथांमोना मोननो हागोन। अब्लाना गेस एजेन्सिजों कल खालामहरदो, कल खालामनानै सोंहरदो, फैदोंबाथाय नोंथांमोना गेस सिलिन्डारखौ फ्रि मोनगोन आरो। जायहा जनधन प्रधान मन्त्रि जनधन योजना एकाउन्ट दङ बिसोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। साफ्रोमबो बावहाय मा खालामदों थि हानजा 3 कौटि गोजौ बैसो फिसाय थैजानाय हिनजाव देहायारि हेंथा गोनां नोगोरारिफोर बिसोरनि थाखाय मा खालामदों 3 दाननि थाखाय दान मोनथामनि थाखाय खनसे 1000 रां दाजाबफानानै होदेरनाय जागोन। रांखौ खननै किस्तियाव होनाय जागोन। फार्स्टआव 500 उनाव आरो बेसेबां 500 होनाय जागोन। नोंनि बेंक एकाउन्टखौ थि खालामनांगोन। नोंनि बेंक एकाउन्टआ मा जानांगोन थि खालामनांगोन अब्लाना नों बे फैसाखौ मोनगोन। जाय बिथांमोना आबादारिनि एकाउन्ट दङ कृषि सम्मान योजना एकाउन्ट दङ अब्लाना बिसोरो बेसेबां मोनगोन 2000 रां दैथायहरगोन। माखासे साननि उनावनो आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै 2000 रां हरनाय जागोन। नों बेखौ मा खालामनांगोन नोंनि बेंक एकाउन्टखौ थि खालामनांगोन। पिएम सम्मान योजनायाव नोंनि मुं थिसननाया मा जानांगोन रोखा खालामनांगोन आरो बेखौ नों मा खालामनांगोन थिसननानै लानांगोन। आरो नों बेखौ बेंकआव थांनानै चेक खालामहैबाय थाबानो जाबाय अब्लाना हाबनायखौ मोनथिगोन। 20 कौटि आइजोफोरनि जनधन योजना बेंक एकाउन्ट जायना मा दङ जनधन बेंक योजना एकाउन्ट दङ हिनजावसाफोरना हिनजाव मानसिफोरना बिसोरो 3 दाननि थाखाय बेसेबां 1500 रां मुलाम्फा जागोन। दानसेयाव बेसेबां 500 रां होनाय जागोन। नों बे एकाउन्टखौ थिक खालामना लानांगोन अब्लानानो बे फैसाखौ मोनगोन। साननैसोनि उनाव सोना हरसिगोनानो बेखौ सोरबा मोनबायानो होनदों। दाना मोनसे लास्ट निउस जाय बिथांमोना MGNरेगायाव एकाउन्ट दंमोन लेबारनि एकाउन्ट खुलिनाय दंमोन एमरेगानि अब्ला बिसोर मा जागोननो सिगां बिसोरनि हाजिरा बेसेबांमोन 180मोन दा बिसोरनियाव बेसेबां 202सिम बांसिगोन। बिसोरनि एकाउन्टआव हाबबाय थागोन। माखासे थिकादारफोरा खुलिनानै होयो बिसोरनि एकाउन्टआव हाबो आरो नोंनि एकाउन्टखौ लांगोन आरो बिसोर खुलिनानै नोंनि एकाउन्टआव फैसा हाबनायखौ गावसोरनि फिंगारप्रिन्टजों खेवनानै लायो। बेनिखायनो साबधान एनरेगायाव माखासे कन्ट्रेक्टरफोरा खामानि लायो आरो नोंथांमोननो हाजिराखौ होआ बिसोरो ओरैनो नोंनि एकाउन्टखौल' लाङो आरो बिसोर बेहाय सासेयाव 202 सानसेयाव बिसोरनि रां हाबगोन आरो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा आं बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।